दिनै बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। बे दिनैनि सानावनो बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि गासै बुहुमनि सुबुं बर' माहारिफोरखौ सोगाबनानै बे बुहुमनिफ्राय नागारलांदोंमोन। दिनै बिथांखौ नैबे दिनैनि बिथांनि नागारलांनाय दिनखौ जेब्लायबो बर' सुबुं माहारिया गासैबो बुहुमावनो फालिनाय जायो। दिनै बे समावनो जोंबो न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरा दिनै जों ज' जानानै बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारि आखिनानैब्लाबो जोङो दिनै बिथांनि फट'खौ होनानै जों दिनै गोसो गोरबोजों बिबार दायनैसो आखायाव लानानै जोंथि आलारि बाथिखौ फोजोंनानै लोगोसे बिबार बावथायजोंनो जों दिनै गोसो गोरबोजों आफा एबा बिफा, बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों दिनै गोसो गोथारैनो गाबज्रि हरबाय, जाहाथे बिथाङा सोरगोआव बेबायदिनो आलो गोजोनै थानो जायगा मोनो, जेब्लायबो बुहुमनि बर' फिसा सुबुं माहारिखौ जेब्लायबो बिथांनि गोथों नोजोरजों जेब्लायबो थुलुंगा होनाय, बिथांनि माखासे बोसोनफोरजों जाहाथे बर' फिसाफोरा, बुहुमनि बर' फिसाफोरा, इयुन जोलैनि बर' फिसाफोरा, जाखांफुनाय बर' फिसाफोरा जाहाथे बिथांनि गोसो गोरबोफोर बायदि जेब्लायबो हारिनि थाखाय मावलांनो हायो। बिनि थाखायनो जों दिनै बिथांखौ गोसो गोरबोजों आर'ज गाबहरदों, जाहाथे बयबो बेबायदिनो बिथां बायदि जानो हायो जेब्लायबो। देलाय नों होनलाय माखासे। दिनैनि साना उपेन्द्रनाथ, बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। दिनै बर' हारिनि गासैबो सुबुं माहारिखौ सोगाबनानै जोंनि बिफाया दिनै जोंखौ गारनानै सोरगोआव जायखारलांदोंमोन। दिनैनि बे दुखु गोनां सानावनो जोङो दान्दिसेब्लाबो लांगोनायाव आलारि बाथि लगायनानै बिफाखौ गोसोखांनानै दिनै न'खरनि ज' जानानै बिनि सावगारिनि खाथियाव दायनैसो बिबार बिलाइखौनो जेबो होनो हायाब्लाबो बावनो होननानै आखायाव लानानै जोङो खुलुमनाय जानोसै। जै जाथों। जै बर'नि बर' हारिनि बर' राव गेवलांथों। बर' हारिया बयनिख्रुइबो बुहुमाव देरसिन हारि महरै सिनायथि मोनथों इसोर। जै बर' हारिनि जै होनफाग्रा मावफुङो। स्रां नुदोंमोन, बेखौ एसे लाफैलाय इयाव। इमान ख्रा ख्रा। नै लोगोफोर, जोङो दा पिकसारखौ जोङो दखानफोराव एबा अरिजिनेल पिकसारफोरखौ जों होनो मोनासै। जाबाबो जायाबाबो जोङो नै फिसाज्लाया आखिदोंमोन, जोंहा दा बेखौनो जोङो दा बिथांनि सावगारि महरै जोङो बेखौनो होनानै जों दिनै बिबार बावथायजों गोसो गोरबोजों गोसो गोथारै जोङो मान बावबाय आलारि बाथि लगायनानै। लोगोफोर, माबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला जोङो खेमा निमाहा होनांगोन होननानै न'खरनि जानानै गासैबो जोङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबहरनाय जाबाय। जै बर' हारिनि जै। बर' हारिया जेब्लायबो दावगानो हाथों, जेरावबो रावजों रावनिबो गाज्रि नोजोर दानांथों। जै बर' हारिनि जै। बुहुमनि बर'फोर खौसे जा, खौसेयानो बोलो, खौसेयानो जै, जेब्लायबो देरहासार। बेनिखायनो जों बयबो खौसे जानानै बुहुमाव जेब्लायबो बर' माहारिनि मोजांखौ साननानै जेब्लायबो बयबो गासैबो सुबुं माहारियानो दावगालु फोथाराव जेब्लायबो दावगाबोनांगोन, लैहोर लैहोर फैनांगोन होननानै आं दिनै गोसो गोरबोजों बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानाव दिनै गोथार मोनाबिलियाव दिनै गोसो गोरबोजों जोंनि न'खरनि जानानै आङो मान बावहरबाय बयनिसिमबो। जै बर' हारिनि जै। बेखिनियावनोसै, गोजोन्थों।